Hello, लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ आरो इनिफ्राय दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसैलाय लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआनो जाबाय आङो नाफाम देनो नागिरदों लोगोफोर आंना दिनैनि भिडिअ स्टार्टआ जागोन नाफाम देग्रोगोन आरो आं दायो थास' नागिरहैग्रोनोसै सिखा लाखालायबाय नै आङो इनिफ्राय बिराद गरमबो जाथारदोंहाय बिरादनो इनिफ्राय एकदम गरमखायनो जेबो मावनोबो हाया जेबो माबानोबो हाया जादों इनिफ्राय माइसुंबो बिराद बेरथारदों आंहा गोदोनायाव बिराद माइसुंबो जादों इनिफ्राय दायो होमबाबो माने आं सान्दुं दुंनायावनो नाफामखौहाय देनानै लाखानांगौ नालाय बेनिखायनो आङो नाफामखौ देनोसै थास' नागिरहैग्रोनोसै आं दायो बांबुला बांबुला आंना अमाया नै आदार बिलाइबाय ओइ आदार बिलाइबाय नोङो आदारा इनि जाजोबाखैनो गारबायसो माखासे माने र' दा होगोन नोंनो होनो सोलाबथ'आ दै र' थास' नागिरहैनोसै इनिफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ इनिफ्राय सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना नै दाना आं थास'खौ मोनफैबाय थास'खौ हानोसै आङो नै न'नि बारिनिनो थास' बेखिनिखौनो हागोन आङो माबायाबो बारा बुरजा नंखाया नालाय ना गोरानाबो नाफामखौ एसेल' देगोन आं बारा बुरजा देया ना गोराना बारा बुरजा नङा नै बेखिनिखौहाय खाबाय आङो नै एसे बांद्रायगोन ना मागोन एसे बारा खाखाबाय आरो आङो गोसोम गोसोम गुफुरबो मोनसे मोननै नै बेनिफ्राय एसे बिगुरखौ माबानानै सैनानै एसे सान्दुंआव फोरानस्रोना दोननोसै आं नाफामखौ देहरनोसै आं दाना नै माबा थास'खौहाय आङो दैखौहाय एसे माबाबाय सर' होबाय नै स्र'नो लामनानै इनिफ्राय नै बेखौहाय आङो सान्दुंआव स्रेम फोरानखानाय आरो आरामनो दहाय एसे फोरानस्रोबावखानाय इनिफ्राय दाना देनोसै आङो नै उवाला बिराद गरमथार नालाय आङो एकदम न' सिङावसो देनोसै ओंखाम संग्रायाव फांखायाव napam गेब्लेबाय नै आंना नाफाम देनाया आरामनो बरिया जाबाय दुन्दिया गोरलैजों जानो मोनसिगोन एबार मेसेङाव आंनि नाफाम देनाया नै आंना नाफाम देनाया बेखिनियानो ओंखारबाय आरो नै बयामसे जाजोबद्रायदिया नै बारा बुरजा नंखायामोन नालाय एसेयानो थोयोहाय एसेयानोबा मेरला जायो दुन्दियाजों मेरला जानो मोनगोन बेखौबा नै थारुन ओंख्रि संना जानोसैलाय नै दाना नै थारुना न'नि थारुन बियो नै बाब फेंखा गोनांलाय नै न'नि बारिनि थारुन जोंहानि आं गायनाय इनिफ्राय नै माबा ना फिथिख्रिया जा मोजां थाजाखाहाय नै बायना लाबोनाय ओमफ्राय दाना सायनोसै आङो सिखाखौ हरदो नामा आं मैगं हानोसै आं मैगं हानि आंना ओंख्रि संनाया नै दाना आराम्भ जाबाय आरो नाखौबो सुखांनानै लाबाय आङो स्र'नो इनिफ्राय नै थारुनखौबो सुखांबाय इनिफ्राय सारायफ्राथ' जानखाजोब्बाय आं नै थावायाव एवहरनोसै आं नाखौहाय इनिफ्राय नै बिथिंजाय थारुन संहरनोसै एसेल' होदों आं थावखौहाय नै थारुनाव दा नाखौनो एवफ्रामखागोन नालाय बारा थाव जानायाबो मोजां नङा बेनिखायनो एसे होबाय आं बयबो मिथिखायोना लोगोफोर बांद्राय थाव जानाया मोजां नङा होननानै दाना इयावहाय आं नाखौ एवफ्रामनोसै मोनबाय नै लोगोफोर दानिया आंना
थारुन ना फिथिख्रि बरिया गोथाव जाबायहाय नै नाया नै जि गोथाव जाखाबाय बरिया गोथाव नुथारदोंहाय ना ओंखाम जानोसै नै दाना जोङो बिमा फिसाजो सानैजों नाफाम देखांनानै जि मेंबाय जानोसै दुगैखांबाय जानोसै आरो दाना स्रायनो दुगैखांनानै बिराद गरमनि थाखायनो गोलोमफ्रुजोबखादोंमोनहाय नाफाम देनायाबो ओमफ्राय दाना दुगैखांना स्र' साफा मोनलायलायदों जानोसै ओंखामखौ दिनै बिराद गरमनि थाखायनो दख'नाबो गाननो हायाखै आं नै ड्रेसा आङो बिदिनो गानबाय आरो दख'नाखौनो बिराद गरम मोनथारदों एकदम गरमा अभारथार जादों दाख्लैनिफ्राय सान्दुं दुंबाय थानाय नालाय मा जाखो सना नङाबा आं दख'ना गानगौमोन सोरबा नोंथांमोना दख'ना गानाबा सोरबा गाज्रि मोनोना ओमफ्राय आङो गाननाय जायासै आरो गोथावथार जादों ओंख्रिया बे मैथा बांगाल आलु आलु भाजि दे ओंखाम जादो आंनावसो दांदेरहरबाय जादो मामिया नै भिन्दि जादो बिराद गोथाव जादोंहाय थारुन ओंख्रिया ना फिथिख्रिजों थारुन आयै फिसा मानो गुजुखो हामबाय जादो दे ओइ सना आबैया रायखांदो खोमा ना सोरथो रायखांदों दैया रायखांदों ओइ आइ सना दे जादो दौनि दे लासै लासै जा बिराद गोथाव जाखादों हिटथार जालाबो आलुआ इथिंजाय जा दे होमबा मैथा गां रायलायनोसो रोंलायलांलाहाय माबा मैथा बांगाला गरमाव बिराद जानो गोथावथार जायो गरम दानगारो बिराद मोजां जादों जानो ओंखाम जाखांनानै दाना नै लाइनाबो गैला जालायबाय फांखा गैला नालाय न' सिङाव थादिया जोङो इनिफ्राय बाहेरायाव फैलायबाय आरो जाखांनानै जिरायफैबाय सायहा सिङाव आरो न' सिङावबो बेसे थाबाय थानो गरमाव अफार गरम जाथारदों मैयाबो दिनैबो एसे गरमनिफ्राय गरम बारा जागासिनो दंथारोहाय लोगोफोर नोंसिनिथिं गरम जागोन ना जायाखै जोंनि गगामुगाव बिराद गरम अयथासार गरम जाथारदों ओमफ्राय नै लेसु बिफां सिङाव जिरायबाय आङो लेसु बिफाङा जानायनि गोजौआव लेसु बिफांनि सिङाव जिरायबाय गरमानो थानो हाथारा नालाय एकदम नै आंना गोदोनायावबो बिराद माबा बेरखादों माइसुं बेरजोबखाबाय थाब्रानो जा मामिनावबो आंनावबो बिराद बेरखाबाय जोंहाना गरमानो अयथासार अफार जाथारदों गरम जिरायना थाथ'नोसै दसे नै दाख्लैनि बे आं खारै जिन्नाया बेखौहाय रानबाय नालाय आं जमा खालामनानै माबानोसै आरो नै सावनोसै जमा खालामगासिनो जमा खालामजोबग्रोना लानोसै आङो नै माबाया फिल्टाराव लामलायलायदोंमोन आङो हायाव लामाखै आङो हायावबाथाय लेथ्राथार मोनोहाय बेनिखायनो आङो फिल्टार होनानैसो लामदों आराम हाखाबाय दोनसिगोन जानानै
खारैखौ सावबाय आं नै जि गोम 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 जोंखाबाय नै अरा इसेबा गोजौनो नै बिथिंजाय जि बुरजा लाद्रासे दंखायो इसे बुरजा दंखायो एसे एसे सावबाय थानोसै आङो हरखाय बारा बुरजा माबा सिनायदिया नै मोनाबायबो नालाय खारै दिनै हराव आं खारै सावनाया नै सिंजों खोबनानै दाना बेखौ लादु खालामना दोनसै आं नै दैजोंहाय दै लाखाबाय आङो गेब्लेगोना गेब्लेयाखै अबा सिङाव गुदुङैनो दंबावोसो नामासै खामाखै अबा खामासै नै मोनसे मोननै खामिखौ मोजां बासिजोबनोसै आखाइजों मोनसे मोननैल' थादों खामजोबदोंआनो आरामनो स्र'नो खारै खारै मेसेङाव लाफा ओंख्रिजों जानोसै बेनिफ्राय सबाइ ओंख्रि अनला ओंख्रि जानोसै खारै ओंख्रि नङाब्लाथाय जाथारा जोंहा बिराद खारै ओंख्रि जाथारो फाथो ओंख्रि गोथाव गोथाव ओंख्रि खारै ओंख्रि दालिखौबो खारैजों जायो जोंहा नोंथांमोनहा जागोन ना जाया दालिखौ खारैजों कमेन्टआव खिन्थाहर दालिखौबो खारैजों जायो जोंहा गोथावनो आरो एबार थास' बिबार मोनसिगोन ना थास' बिबार गोरानखौ फोराननानै दोनखादों नालाय आङो खारैजों जानांगौ बिराद गोथाव जाखायो थास' बिबार गोराना खारैजों संना जाबाथाय पापा नोहाय नै खारैखौ लादु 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 खालामजोबनानै दोनबाय आङो आरामनो सेस लादु खालामजोबखांबाय नै गामलासे ओंखारबाय ओमफ्राय नै आखाइया पाउडार जाबाय काला काला पाउडार